आसामखौ जौगासार आसाम दानो थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे सिमां नुदों आरो थांखि लादों। आरो बेबायदियैनो आसामनि खना खनला थानाय जायगाफोर जोंनि आसामनि 126टा समष्टिनि सिङाव गासैबो समष्टियाव बेबायदि जौगासारनाय हाबाफारिफोर लादों। दा दिनै सिडली समष्टि हिसाबैबो बे सुजुगखौ जों मोननो हादों बा आं मोननो हादों आरो रायजो राजानो बेखौ आङो बावनो हादों। दा बेनिखायनो दिनै नैबे काजलगांव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो मुख्यमन्त्री कक्षीपर निर्माण आसनिनि गेजेरजों गोबां लामाफोर गोबां ड्रेनफोर जोंहा लानाय जादों आरो समष्टिनि सिङाव गोबां लामा पाक्का लामा ICBP रड बेखौ लानाय जादों। दा जोङो मिजिं खालामनो हायो दिनै आसामाव बा BTR ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंहा जौगानायनि थाखाय जोंहा खामानि मावनो हाबाय। बेखायनो ग्रिन बड'लेण्ड पिस बड'लेण्ड जोंहा जिथु जाबाय बेनिखायनो जौगानायाबो फैबाय आरो बे जौगानायनिनो बिदिन्थि महरै दिनै जोङो जायगा जायगा लामा दालां बान्दो जों बेखेवदों, अंगनबादि सेन्टार जों बेखेवदों। आरोबाव जोबनाय गैयै हिसाब गैयै बेबायदि जोंनि नैबे सिडली समष्टिनि सिङाव बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन फैबाय थानाय बे सप्तासेनि गेजेराव। केन्डिडेटआ रावबो फोसावाखै दासिमबो। जोङो एखेबारे गिनाङा जासे एखेबारे माने निर्भय भाबै जोङो दङ जे जोंनि दोलोआ निस्सय इलेक्सन कड अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगोनो बे बिथिङाव सिन्था खालामगोन आरो अलरेडि साननानै दंबाय थायो। थाबैनो नोंथांमोना बिनि सोमोन्दै नुनो मोनगोन। सार नोंथांमोननि सासे मावथि सोद्रोमा जिल्लानि सासे मावथि सोद्रोमाखौ बिपिएफआ थांनानै बिथांनि न'आव थांनानै मोनसे जुजिथाय जयनिं खालामनायखौ जों नुनो मोनो। बियो बिपिएफ दोलोनि मोनसे आखुथाय जे जर जुलुम होननाय जिनिसा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव खालामबोबाय थादों। जाय सुबुङा जोंनि UPPL दोलोनि हारायै मेलेमै थैयै बियो जोंनि बिबानगिरि मावगिरि बे बिथांखौ न'आव थांनानै खालामहैनाया जोबोद इनाय। बियो आयेनगत भाबैबो बियो जोबोद इनाय। मोनसे रेजिस्टार्ड मोनसे पार्टि रिकगनाइज मोनसे पार्टिनि मावगिरिफ्रा डिसिप्लिन होननाय बुस्थुखौ जुदि मिन्थियाबा संबिजित होननाय बुस्थुखौ मिन्थिया आरो बेखौनो बिथांमोना खालामबोबाय थादों आरो बेखौनो रिपिट खालामनानै जोंनि सासे मावगिरिखौ बे हाबाफारिखौ लादों। जोङो मावगिरि बिथांजों जोंनि दैदेनगिरि बिथांजों जों सावरायबाय। बिथाङा खुनुपध्य बिथांमोनाव थांनो होननानैबो बिथाङा थाङाखैमोन बा गोसोबो जायाखै आरो जोंनि दोलोआवनो बिथाङा थाबाय थागोन। बेनिखायनो मा राहा लानो हायो बै बिथांमोन जायफ्रा जर जुलुमै बिथांखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होबाय दा बिनि थाखाय मोनसे आयेननि बेबस्था निस्सय लानाय जागोन। बियो दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रा मा मोनदांदों बिनि सायाव सोनारगोन निस्सय। जुदि दिलीप शइकिया बिथाङा थांनाय बोसोरबा टार्माव रायजो राजाफोरनि खाथियाव जुदि साफिनो हादोंबा गोरबो गोसोआव जुदि जायगा आवग्रिनो हादोंबा बुंनांगौ जेबो गैया। दा बेखौ दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रासो मोजाङै मोनथिसिगोन। बेखायनो आरो केन्डिडेट फोसावैया बियो जाहैबाय BJPनि बिथांमोननि इन्टारनेल मेटार। बियो बिथांमोना जेखौ फोसावनो हायो सोरखौ फोसावा बिथांमोननि खोथा। बेखायनो जोंहा बेयाव बांद्राय कमेन्ट होनांगौ बाथ्रा गैया।